खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 14 जुलाइ 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। काहिलिपारानि रिहाब सेन्टाराव नवजित कलिताखौ बुथारनानै गारना दोननाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ सीसीटीवी केमेरानि गेजेरजों एरेस्ट खालामनो हाबाय। सीसीटीवीआव नुनाय बायदिब्ला दायनिगिरिया रिहाब सेन्टाराव नवजित कलिताखौ गाज्रि बुबाय थायोमोन। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय रक्तिम। रिहाब सेन्टारनि केयारटेकार महरै खामानि मावोमोन आरो रिहाब सेन्टारखौबो भेलिड ट्रेड लाइसेन्स गैयिनि थाखाय सिल खालामनाय जादों, अदेबानि ताला लगायनाय जादों। बे रिहाब सेन्टारनि मुङा जाबाय आकार रिहाब सेन्टार। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बखाघाट ओनसोलनि राजा लामानि साखाथियाव थानाय मोनसे नालानिफ्राय सासे सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। गोथै सह'खौ गिबियावनो लकेलनि मानसिफ्रा नुनो मोननानै पुलिसनो फोरमायहरनायनि उनाव पुलिसआ जाथायसालियाव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। नाथाय बे सुबुंखौ सोरबा बुथारनानै गारना दोनखो ना गाव हारसिंसो थैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय नीरेन शर्मा। बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव गोबां दैबाना जादों। भुटाननि दै फैनायनि जाहोनाव बे दैबाना जादों। दैबानाजों मोगा मोगि जानाय बर' फिसाफोरनि मेगनाव मोदै बोहैदों। बर' फिसाफ्रा मा बुंखो बेखौ खोनासंदो। मोनाखै जोङो गरसेबो। दिनै जोंहा सोरबाबा माइरं गैया, सोरहाबा बन गैया, बिराद आंखालाव दङ। सोरबाबा ओंखाम संजानोनो मोनाखै। जों दा मा खालामबावनो, गथ' गथाय लानानै जोङो नैबे फरायसालि एलपि फरायसालियावनो दङ। जों दा मा खालामबावनो, जोंहा दा जोंखौ सरकारा एसे नायफैयोबा गाहाम जागौ। जोंनि गामिखौ बयनिबो न'फोरखौ दै लोमजानायफोरखौ जों जिहेथु गोसोआ खुसि जायो। जोङो सोरबाबा जोङो सरकारनि न'फोरखौबो दासिमबो मोनाखै आरो अरुण'दयफोरखौबो जोङो दासिमबो मोनाखै सोरबा सोरबा। जोङो दा बिनिखायनो जों जोबोद दुखुआव दङ। जों मा बुंबावनो, दिनै जोंनि दुखु खस्थ'खौ सोर नायफैबावनो। जोंहा दिनै सरकारानो जोंखौ दासिमबो नाहरा जोंखौ। जों दिनै निखावरि गरिब दुखिया जों मा खालामबावनो। दिनै जोंहा जानायाव लोंनायाव बिराद दुखु खस्थ'। जोङो दिनै जों मा होननानै नोंसिनो फोरमायबावनो। दिनै जोंखौ प्रमद बर' सारा एसे नायफैयोबा जोबोर गाहाम जागौ। सरकारनिफ्राय जोंखौ दासिमबो नायफैयाखै। जोंखौ दाखालि फरेस्टफोराल' नायफैदोंमोन, नाथाय बिसोर लिरनानैल' लांदों। नाथाय जोंनो जेबो होफैयाखै। दाखालिबो सारअन्थाइजों न' थिं गब्लंनायाव जोंनो जेबो मोनाखै। न' थिं गब्लंनायावबो मालाय दस्रा गामिया प्लास्टिक मोनदों, जोंनि गामिया प्लास्टिकबो मोनाखै, थिंबो मोनाखै, जेबो मोनाखै सार। जों मा खालामबावनो। दिनै नोंसोर जोंनि बुंनायखौ नोंसोरो बिसास खालामाबा नोंसोरो फैनानै नायफैनो हागोन जोंनि बर'बादा गामियावहाय। बेनोसै आंनि बुंनांगौआ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।